मा हिन्दु मा ख्रिस्टान बा बेबादिनो जोंनि जातियाव जुदि कोनो आरो धर्मफोर दङब्ला आं साफ्रोम धर्मगुरुफोरखौहाय आरो स्पेसियलि आंलाय ख्रिस्टियान हिसाबैहाय आं जोंनि ख्रिस्टियाननि जेसेबांबो बर' हारिफोर दंलायो बर' फोथायसुलिफोर दंलायो नोंथांमोनखौहाय बे प्रग्रामावहाय बाहागो लाफैनायनि गनायहाय आं खावलायबाय। बयनिसिमबो जिसु ख्रिस्टनि सिखांनाय एबा इस्टार सानडेनि गोजोन हामलायनायखौ बावहरदों आरो बेनि गेजेरजोंनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायोब्ला नुयोब्ला खोनासङोब्ला गोसोआव गोबां रोखोमनि सोंलुफोरा फैगोन आरो गोबां सोंलुआ जाखांगोन। बेबायदि सासे पास्टर प्रेसबिटेरियान चार्चनि सासे पास्टर जायआ बेंगलनि, बिथाङा साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरखौ बैसागु फालिनो थाखाय खावलायदों। मानोना दायो बैसागुनि बोथोर सोलिगासिनो दङ। दा बेयावहाय बिथाङा गावनि गोसोनि बाथ्राखौ, गावनि मण्डलिनि जिथु चार्चनि बाथ्रा, बेखौ बिथाङा बुंदों। दा बेयावहाय आङो जेबो बाथ्राखौ बुंनो नागिराखै। नोंथांमोना गावनो नायग्रोदो, नोंथांमोना गावनि मेगननि गेजेरजों नायदो, खोनासंदो खोमाजों बिथाङा मा बुंदों। आरो बिनि उनाव नोंथांनि जिथु गोसोनि जिथु कुइसनफोर जागोन, सोंलुफोर जागोन, बे सोंलुनि फिननायखौ नोंथाङा नायगिरनांगोन। बबेबा मिडियानि गेजेरजों नङा, बबेबा मिडिया प्लेटफर्माव नङा, नाथाय नोंथाङा गावनो सोरबा मेलेमजिबि बेक्तिफोरजों लोगो हमनानै नोंथांनि जिथु गोसोनि सोंलुफोर दङ, कुइसन्सफोर दङ, बै कुइसन्सफोरखौ लानानै मेलेमजिबिफोरखौ लोगो हमगोन। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोबां गियानखौ आरजिगोन, गोबां बाथ्राफोरखौ सोलोंगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिनोसै। नोंथांमोना बे पास्टरनि बैसागुआव बयखौबो साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरखौ इनभाइट खालामनायनि जिथु बाथ्रा, बेखौ खोनासंग्रोदो। आंनि मुङा जादों मिल्सन चमफ्रामारि। आं प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्च अफ नर्थ इस्ट इण्डियानि सासे मावथि गुरु। साफ्रोमखौ खुलुमबाय। आं दिनै बे बड' टाइम्सनि जे चेनेल दङ, बे चेनेलाव फैनानैहाय मोनसे अभिनन्दनखौ जानायदों। खारना जादों फैगौ 21 तारिख एप्रिल मास 2025आवहाय जे बर' समाजा मोनसे पहलखौ खालामनो थांसै, जेरावहाय जोंनि बेंगलावहाय कोनो दिन जोङो बेबायदिनो खौसेथि बुंनो थांला। जोंनि बड'फोरनि समाजनि गेजेरावहाय बिभिन्न प्रकारनि धर्म दङ आरो बयबो बेबायदिनो बे बैसागु फोरबोफोरखौहाय बेबायदिनो खौयै खुंफेनाखैमोन। किन्तु बे मोनसे प्रथम उद्योग, जेरावहाय शुधु मात्र धर्मखौ लानानै नङा, किन्तु जों धर्मजों लोगोसे जोङो मोनसे जाति, जों जातिखौहाय एक खालामनायनि लागै आरो बेबायदिनो बे बैसागु फोरबोखौहाय फालिनायावहाय शुधु मात्र मोनसेल' धर्म नङा, किन्तु इन्टायर धर्मफ्रा एक जानानैहाय बेबायदिनो बे जातिनि मोनसे फोरबोखौ खुंनायनि लोगोहाय उद्योग लादों। थ' आंबोनो मोनसे धर्मनि सासे धर्मगुरु। आं बेबायदिनो ख्रिस्टियान धर्मनि सासे गुरु आरो बे जायगायावहाय कोनो प्रकारनि धर्मनि बिषय नङा, किन्तु जे बिषयफोरा चर्चा जागोन, जे बिषयफ्रा बेहा सावरायजागोन अथवा सेलिब्रेसन जागोन, बे पुरापुरि जोंनि बड' समाजखौ लानानैहाय। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो, जों गावनि मण्डलिनि मानसिफ्रालाय फैगोननो, किन्तु एज ए ख्रिस्टियान बेहा कोनो धर्मनि बेबायदिनो कोनो प्रब्लेम्सफोर गैया। किन्तु शुधु मात्र जोङो बड'नि जे जाति दङ, बे बड' जातिनि जे उत्सबफोर दङ, बे उत्सबखौहाय धर्म साना मानि लागिनो जों बेखौहाय मोनसे जातिनि सिनायथि स्वरुपैहाय जोङो सेलिब्रेट खालामज्लायनि। आं बेबायदिनो गावनि डिनोमिनेसनखौल' नङा, किन्तु इन्टायर जोंनि ख्रिस्टियान समाजनि गेजेरावहाय गोबां बर' हारिफोर दंलायो। गोबां बर' हारिफोर थानायावहाय गावनि धर्मखौहाय फालिनायावहाय जों खौसेथि जों दिन्थिज्लायनो हायाखै। ब्रह्म धर्म, बाथौ धर्म आरो ख्रिस्टियान धर्मआवहाय जों खौसेथियैहाय मोनसे मन्चआव फैनानैहाय जों माब्लाबानो जोंनि बे जातिनि मोनसे फोरबोखौहाय जोङो सेलिब्रेट खालामज्लायनो हायाखै। किन्तु दिनैनि बे सानावहाय जोङो बेबायदिनो बर' समाजनि उद्योगखौ लानानैहाय जेराव कोनो प्रकारनि धर्मनि बिषयफोरखौ लानानै चर्चा नङा, किन्तु शुधु मात्र जातिनि हुए
जों बे फोरबोफोरखौहाय खोमानानै लायालामिनो अन्य जातिफोरनि गेजेरावहाय मोनसे गावनि सिनायथिफोरखौहाय आरो बेबादिनो गावनि परिचयफोरखौहाय आरो जोंनि संस्कृतिफोरखौहाय जों बोरै दावगाहोनो हायो बेखौ लानानैहाय जे बर' समाज आरो बर' मेस टाइम्स बिथांमोननि उद्यगआवहाय बे प्रग्रामफ्रा जानो थांसै आं साफ्रोमखौ खावलायो जोंनि ख्रिस्टियान समाजनि मानसिफोरखौहाय बिथांमोनाबोनो बे प्रग्रामावहाय फैनानैहाय 21 तारिख एप्रिल 2025नि पिसि मित्तल हाई स्कुलावहाय जे प्रग्रामफोरखौ लादों बेहा बाहागो लाफैदोला आरो बेहा बाहागो लाफैनायावहाय बेबादिनो जोंनि संस्कृतिफोरखौबोनो आरोबावनो मिथिसिनबावनाय आरो बेजों लोगोसे गोबां बेहा प्रग्राम्सफोर दङ आरो जेरैबायदि फोरबो बक्ताफ्रा बुंलांदोंमोन बर' हारिनि बिसयावहाय जे बिथांमोना बेबादिनो गावनि जातिनि मोनसे सिनायथिखौहाय गामसाफोर गैयाब्लाबोनो खारन बेहा दाग्रा लुग्रा खम तो गामसाफ्रा गैयालाबोनो खमसे खम मोनसे आर'नाइ अथवा महिलाफ्रा बेबादिनो गावनि सिनायथिनि लागैहाय बे बैसागु फोरबोआवहाय दखनाफोरखौ बा बेबादिनो फास्राफोरखौ बेबादिनो गाननानैहाय गावनि सिनायथिफोरखौहाय गुबुन हारिफोरनि गेजेरावहाय बेबादिनो दिन्थिनोहाय आं खावलायबाय आं बेबादिनो गावनि संस्कृतिफोरखौहाय गोगोम मोजां मोनो गावनि हारिखौहाय तो गावनि हारिखौहाय बेबादिनो अन्य जातिफोरनि गेजेराव अनुष्ठानफोरनि माध्यमै जुदि जों बेबादिनो जों दिन्थियो बा दिन्थिनो हायोब्ला बे जोंनिनो प्लास पइन्ट बेनि माध्यमै फैगौ जेनेरेसनावहाय जोंनि गोरलैफ्रा बेबादिनो गावनि मालाय जातिनि सिनायथिखौ लानानै आगेबारिनाय शुधु मात्र साहित्य सभाफ्राव नङा किन्तु बेफोरनि माध्यमैहाय जोंनि संस्कृतिफोरखौहाय गावनि न'खरफ्रावनो मण्डलीफ्रावनो गावनि बाथौफ्रावनो अथवा ब्रह्म समाजफ्रावनो जों बेबादिनो जातिनि जे नतुन माने बोसोरनि जे शुभ बार्ताफोर बे शुभ बार्ताफोरखौहाय जोङो बेबादिनो जों बेबादिनो फोस्रावनानैहाय फैगौ जेनेरेसनखौहाय उद्योगी बानायनो हानाय बेनो मोनसे बिसय बेनिखायनो आं खावलायबाय मा हिन्दु मा ख्रिस्टान बा बेबादिनो जोंनि जातियाव जुदि कोनो आरो धर्मफोर दङब्ला आं साफ्रोम धर्मगुरुफोरखौहाय आरो स्पेसियेलि आंलाय ख्रिस्टियान हिसाबैहाय आं जोंनि ख्रिस्टियाननि जेसेबांबो बर' हारिफोर दंलायो बर' फोथायसुलिफोर दंलायो नोंथांमोनखौहाय बे प्रग्रामावहाय बाहागो लाफैनायनि गनायहाय आं खावलायबाय आसा खालामदों नोंथांमोना बयबो गोसो होनानै खोनासंदों आरो नायदों आरो जुदि बुजिनायाव खोनानायाव माबा मोनसे एसे प्रब्लेम जादोंब्ला फिन आरोबाव नायबावगोन बिथांनि बुंनायखौ आरो मोजाङै बुजिनो नाजागोन दा बेखिनि भिडिअ क्लिपखौ बिथां पास्टरनि बुंनाय बाथ्राखौ हयथ' नोंथांमोना खोनानानै नोंथांमोननि गोसोआव गोबां बर' ख्रिस्टियान सुबुंफोरनि गोसोआव गोबां सोंलुफोरा जाबाय जानो हागौ जों बे खामानिखौ बोरै मावनो हागौ सोरबाया साननो हागौ जोङो बेखौ मावनो हागौ एबा जोङो बे सेलेब्रेसनखौ खालामनो हागोन सोरबाया बुंगोन जों सेलेब्रेसनखौ खालामनो हानाय नङा बेफोरबायदि गोबां रोखोमनि सोंलुफोरा हयथ' नायगिरि नोंथांमोननियाव गोबांनियाव फैबाय दा अनजाग्रा प्रियफोर बेफोर गासै बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों रायज्लायनानै समाधानखौ हयथ' खालामनानै लानोबो हानाय नङा आरो समाधान जाजोबनायबो नङा दा बेयावहाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनहा जि सोंलुफोर जाबाय गोसोआव नोंथांमोननि मण्डलियाव आरो नोंथांमोननि सभाफोराव एबा नोंथांमोननि जिथु ग्रुप्सफोर दङ बे ग्रुप्सनि गोबां इन्टेलिजेन्टफोर दङ गोबां दैदेनगिरिफोर दङ मेलेमजिबि सुबुंफोर दङ बिथांमोननियाव नोंथांनि जिथु सोंलु गोसोनि सोंलु बे गोसोनि सोंलुफोरखौ लानानै थांगोन आरो बिथांमोना मोजाङै हयथ' नोंथांमोनखौ फोरोंगोन बुजायगोन बुंगोन जे थारैनो बे बिसयाव ख्रिस्टियानफोरा मा सानो बेफोर गासै बाथ्रा जिथु सोंलुफोर जागोन बे सोंलुनि फिननायफ्रा फैगोन दा बेयावहाय दिनैनि बे भिडिअखौ नायग्रा नोंथांमोन आंनिफ्राय बे भिडिअ क्लिपनि जिथु बाथ्राफोर बे बाथ्रानि सायाव आं जेबो बुंनो नागिराखै मानोना ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो गोबां रोखोमनि सुबुंफोर थायो गोबां रोखोमनि नायगिरिफोर थायो गोबां रोखोमनि कमेन्ट्सफोरखौ होयो आरो गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुङो दा बेयावहाय बे बिसयाव आं बुंनो नागिराखै केबल बेखौल' बुंनो नागिरदों दिनै जोंनि जिथु बे समयसाया ससियेल मिडियानि गेजेरजों रायज्लायनायाव समाधान जानाय नङा बे हले सैथो दा बेखौ जुदि समाधान खालामनोब्ला बे बिसयाव जुदि माबा मोनसे मोजां रायज्लायनोब्ला माबा मोनसे स्टेपाव थांनोब्ला बयबो लिडारफोरा बयबो दैदेनगिरिफोरा मोनसे टेबोलाव जिरायनानै मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफोर साफ्रोमबो
मेलेमजिबि बेक्तिफोरा मोनसे टेबोलाव जिरायनानै बे बिसयाव मोजां सावरायनानै मोनसे थि खालामना लानायासो बयनिख्रुइ साबसिन जागोन। नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ सावरायोब्ला बिब्रि बाङासो बांसिन जागोन आरो गोबांनिख्रुइ गोबां हयथ' दावरावफोरबो जागोन। मानोना जोंनि गेजेराव बेफोर बिसयखौ लानानै गोबां रोखोमनि मानसिफोरा फैगोन। अलरेडि जोङो ससियेल मिडियायाव माखासे मानसिफोरखौ नुगासिनो दंखायो जे गोबां रोखोमनि बाथ्राफोर बुंनायफोरखौ खोनादों नुदों। दा बेफोरबायदिनो गोबां बाथ्राफोरा जागोन। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना आं बुंनायखौ बुजिदों। जोंनि गेजेराव गोबां मेलेमजिबि सुबुंफोर दङ, बिथांमोननि परामर्शखौ लागोन आरो बिथांमोनजों नोंथांनि गोसोनि सोंलुखौ रायज्लायहैगोन। थारैनो मा जागोन, थारैनो माबायदि, बेफोराव बाहागो लायोब्ला मा जागोन, बाहागो लायाब्ला मा जागोन, बेफोरबायदि गोसोनि सोंलुफोरखौ नोंथांमोना नोंथांमोननि मेलेमजिबि बेक्तिफोरखौ लोगो हमनानै रायज्लायहैगोन। दे अब्ला प्रियफोर, जोबनायाव आसा खालामदों नोंथांमोना जुदि बे भिडिअ क्लिपखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामगोन, जेन साफ्रोमबो बर'फोरा, बर' ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राखौ मोनथियो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो मोनसे लाइक होगोन। शेयार खालामनो दाबाव, जेन साफ्रोमबो बेक्तिफोरा बे बिसयआव सांग्रां जायो, बे बिसयखौ मोनथिनो हायो आरो जों जेन साफा साफा मेलेमजिबि बेक्तिजोंबो जायो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनायनि गेजेरजों। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।